Hi guys, खुलुमबाय. Welcome to Times of Bodoland. जोंनि गेजेराव दंफैयो जेम्स मोसाहारि बिथां आरो बिथांजों जों माखासे दिनै सावरायलायगोन. बिथाङा मैया जोंनि स्टुडिअसिम फैदोंमोन आरो लोगोसे जों क'क्राझाराव गिदिंबाय दसे. बिथांखौ जों गांसे आर'नाइजों सिगांग्रो बरायगोन आरो लोगोसे बिनि गेजेरावहाय बिथांजों माखासे गोबां बाथ्रा रायज्लायगोन. Welcome to our studio. Thank you. So नोंथांमोना मिथिखागौ बिथाङा मोनसे चेनेल दं जेम्स ब्लग होननाय आरो बिथाङा सासे फौजि मानसि स' बिथाङा जों जेब्ला इन्टारभिउ लानो थाखाय आं बिथांखौ बुंबाय जे इन्टारभिउ लानोसै स' बिथाङा फौजिनि ड्रेसबो गानबाय जाहाथे इन्सपायार जायो जोंनि बर' इयुथफोरनि थाखाय स' फार्स्ट अफ अल बिथांखौ जोङो इन्ट्रडिउस होनो गोनांथि गैलिया बिथाङा फौजियाव मावो आरो लोगोसे बिथाङा सिगांग्रो एक्टरमोन सिगां जोंनि बर' समाजनि आरो बिनि गेजेराव दायो बिथाङा जोंनि बे स्टुडिअ'आवहाय मोनसे गाव न'आवहाय माने आराम लानो थाखाय एसे रेस्ट लानो थाखाय फैदोंमोन हलिडे नङा होमबा ओमफ्राय दा बे हलिडेआव जों बेरायफैबाय सिगांनो बै समावनो फैनो नागिरदोंमोन खिन्थु बै समाव हास्लाबासै एबार खेबसे फैबाय आरो देहाया मोजां फिन खेबसेबाव वेलकाम नङा होमबा थेंक इउ फंबाय स' माबोरै नांदों क'क्राझार फैनानै गिबियावनो आङो फंबाय प्रकाशखौ माने थेंक इउ होगोन मानो होनोब्ला आरो गोबां मानसियानो आंखौ जेम्स होनना मिथिगौ दिनै आं नोंनि निउसाव मोनसे माने मोनथिफेरि बाथ्राखौ खोन्थागोन आरो ना नोंनि नामा प्रकाश नार्जारि ना आंनि नेमा प्रकाश मुसाहारिसो प्रकाश मुसाहारि होमबा जों भाइ मेथाइ बाट माने आं फिल्म लाइनाव माने ओम प्रकाश दङमोन ना होमबा आंबो प्रकाश लाबा बोरै जानो नंगौ ना थाखायनो आं चेन्ज खालामनाय जादों ओमफ्राय गोबां मानसि आंखौ बुङो हिन्दु नामा जेम्स ना आरो ख्रिस्टान नामा दिनैसिम सोङो आं दिनै बुंना होनसै आरो आं हिन्दु स' डाइरेक्ट नोंथाङा दा बेखौ फिननायखौ होखाबाय आं हिन्दु आं सोंनोसो नागिरदोंमोन नाङा आं होखाबाय माने उनाव फैखासिनो थाखाय नेमखौ लानानै जेम्स होननाय लोगो लोगो ख्रिस्टियान नेम इंलिश नेम फुरा आर्मिनि नोंथांनि बे आइडेन्टिफिकेसन आइडेन्टि कार्डफ्राव डकुमेन्टसफ्राव गासिबो मोनसेल' ना प्रकाशल' आচ্ছা प्रकाशल' ना ओमफ्राय बे जेम्सआ नोंथांनि फिल्म मुगायाव लानायमोन आरोना मैयाहाय जोङो सरलपारायाव थांनानै फैखांबाय बेरायना फैखांबाय माबायदि नांखो दे बुंदो सरलपारायाव जोबोर मोजां मोनदों फार्स्टआवनो नोंनिसिम फैबाय न'निफ्राय फैनानै नोंखौ लोगो हमबाय आरामसे रेस्ट लाबाय रेस्ट लाना जों सरलपारायाव थांबाय बाट बेनो आरो प्रब्लेमा सरलपारायाथ' जोबोर मोजां समायना बाट बेसेबां घन्टामोन 2 घन्टा जंगल गेजेराव बास बेखौ जोंनि सरकारा भाइ बे लामाखौ बा आरो जाय ओजों पिकनिक स्पटआव जाय दैदेनगिरिफोर दङ बे लामाखौ बानायना लायोब्ला गोबां मोजां जागोन आरो ना गोबां हान्थिग्राफोर थांगोन आरो बिथांमोननि थाखाय मोजां जागोन सासे जेनेरेल मानसिया जानानै साबसिन ना ओरैनो साख्रि डिफेन्सआव मावनानै साबसिन डिफेन्सआव मावनाय आरो जेनेरेल पाब्लिक फार्मार्सनि गेजेराव भार्सेस अफ फार्मार्स एन्ड डिफेन्स गोबां डिफारेन्स जायो फंबाय सासे डिफेन्स होननाय लोगो लोगो आरो सासे सिभिल मानसि साननाय हनाय खामानि सेन्स जाजोबो सासे सिभिल मानसिया जेसेबां खामानि रोंगौ बा जों सिभिलाव थाबाय थाबा जोङो बेखौल' रोंगौमोन नाथाय डिफेन्सआव थांनाय लोगो लोगो A to Z नों आलादा बुस्थु सोलोंनो मोनो माने जाय बुस्थुआ सिभिलाव जेबो लोब्बा गैया 1 निफ्राय 100 लासै सिभिलाव लोब्बायानो गैया बे बुस्थुखौ नों बेयाव सोलोंनो मोनो आচ্ছা स' फार्मार्स एबा सिभिलनिफ्राय बांसिन डिफेन्सआ एसे माने डिफेन्सआव नोङो 5 इयार्सबो जब मावनानै नोङो सिभिल मानसि जागोन नोंनि खामानिया आलादा जागोन बेनिखायनो दिनै चाइनायाव 5 इयार्स चाइना आर्मि जानानैसो सिभिलाव जब होयो 5 इयार्स चाइना आर्मि जायाब्ला बिसोरखौ सिभिलाव जब होआ मानो होनबा बिसोर फौजियाव भुगि होयो बिसोरखौ 5 इयार्स हाजार गोरों मानसिबाबो 5 इयार्स बिसोरखौ फौजियाव भुगि होगोन मानो होनब्ला बायसान्स वार जायोब्लाबो चाइनाया गासैबो गावजोबनो हागोन माने बिथांमोना माने सान्ट्रिबो खालामहोलाङो आरो बेनिफ्रायसो नोंनो सिभिलाव जब होगोन सासे सुबुङा आर्मि जानो थाखाय नोंथाङा पाब्लिकफोरनि थाखाय एबा जोंनि बे इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय दा जे जा फरायफुनाय सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोनाबो खोब गोसो जायो जे आर्मिफोर नुयोब्ला इभेन आंनि फंबाय दङ आंनि फिसाज्ला बिथाङा नुबाथाय बिराद हिट नाङो स' नोंथाङा मा साजेस्ट खालामनो हायो बे सेंग्राफोरनि थाखाय आंथ' दिनैनि दिनाव बुंखागोन दिनैनि दिनाव सिभिल जबनिख्रुइ माने फौजि जबा मोजांसिन मानो होनब्ला नों सिभिल जबाव सासे डक्टरनि दरमाया बेसेबां आरो डक्टर फरायनायाव बेसेबां खरस थांगोन बेसेबां बोसोर फरायनांगोन नों डक्टर नाथाय सासे फौजिया क्लास 10 आव साख्रि मोनगोन आं बेखौ बुङा दि डक्टर जानाङा बा इन्जिनियार जानाङा बेखौ आं बुंनो थाङाखै खिन्थु आं जास्ट मोननैनि गेजेराव डिफारेन्ट माबाखौ बुजायनानै सासे क्लास 10 पास जानायनि दरमाया दिनैनि दिनाव
ट्रेनिं स्टार्ट जानाय लोगो लोगो 35,000 बा 40,000 स्टार्ट खा क्लास 10 फरायनाय गथ'नि दरमाया इनि क्लास 10 फरायनायनि गथ'नि बयगा बेसेबां जागोन 17 हाफ 17 हाफाव नों जब मावोबा 15 बोसोर 3 मान्थआव पेन्सन नाङो होमबा नोंनि बयगा 15 बोसोर 17 हाफदो नों जइन खालाम बेसेबां माखासे लाइफखौ 35 40 सैगोन 35 आव नों सासे इन्डियान आर्मि पेन्सन फैनानैबाबो नोङो हाबा खालामनो हागोन ओमफ्राय नोंनि दरमाखौ फार्स्टआवनो नाय नों जेबो खरस गैया नों क्लास 10 ल' पास मोन इन्डियान आर्मियाव जब मोनबाय 40,000 दरमा स्टार्ट जाबाय नंना नङा नंगौना बे फेसिलिटिखौ नाय नोंहा जेबो खरस गैया फारसेथिं होमबा सासे नों टिचारानो जा डक्टरानो जा माइबायानो जा बे न'निफ्राय ओंखारलांगोन 80,000 पार मान्थ मोनबाय जों 40 मोनबाय 80 बाबो बे ओंखारलांदों थाव सोदों जादों माबा थादों सेम जाहैफिनना फैना अब्ला सासे 10 पास आरो मा समान बे बुस्थुआ स' बिथांनि मुङा प्रकाश बाट बिथाङा फिल्म मुगायावहाय जेम्स लादोंमोन अब्लाबो जोङो बिथांखौ दायो प्रकाश होनना बुंबाय दिनैनि दिनाव अके स' प्रकाश बिथां नोंथांखौ जुदि मोनसे बर' हारिनि गेजेराव सासे एज ए लिडार आं नोंथांखौ जेनेबा एग्जाम्पल थिसनबाय फार्स्ट थिंस नोंथाङा जोंनि बे बड'लेण्ड सोरगोफुरि बड'लेण्डखौ मा खामानिखौ मावग्रोनो आखायाव लागोन फार्स्ट अनलि वान माने मोनसे स्टेप बिनिफ्रायथ' गोबां मावनो लागा दं खिन्थु माखौ सिगांग्रो मावग्रोगोन फार्स्ट टाइम जोंनि गासै बर'नियाव थारमाने गोबां माने बुजायनो लागाबो दङ फार्स्ट टाइम बुजायग्रोनांगोन दा जोंथ' दा गभर्नमेन्टनि फैसा फैनाय मा फैनाय बेखौ जों जेबो हमना मोननाय नङा बेखौ जेबो फाथा मोननाय नङा जाय एक्सपिरियेन्स दिनै बिथां हाग्रामा मोना बिसोरसो मिथिगोन बिसोरनाव एक्सपिरियेन्स दङ थाखा फैसानि नुनानै बेफोरखौ जों हमना मोननाय नङा खिन्थु थेवब्लाबो फार्स्ट टाइम नोङो रायजोखौ फार्स्टआवनो नोङो फार्स्ट बल नों देरहानाय लोगो लोगो रायजोखौ नों खबर लानांगोन रायजोखौ खुसि खालामग्रोनांगोन फार्स्टआवनो माबोरै खुसि खालामगोन माबायदि रायजो राजा दङ नंना जों इलेक्सन टाइमावल' गिदिङो नंना नङा नों मेंनो रोङि जानांगोन सासे केन्डिडेट जानाय लोगो लोगो नों मेंनो रोङि जानांगोन नों गामियावबो थांनो हानांगोन साइकेल सलायनायाव थांनो हानांगोन रायजो राजाखौ खबर लानो हानांगोन नों थाइसेबो होनो हायाखै थेवब्लाबो मा रायजो राजाखौ नों नोंनि रावजों खबर लानो हानांगोन आरो फार्स्ट बल खामानिया बेनो दा आं जोंनि बर' हारिनि दा चिफ बा सासे चिफ हमना लाबाय बा आसामनि चिफ नोंथांखौ आं बे चिफखौनो होनदों जेनेबा बिटिआरनि चिफ फार्स्ट बल खामानिया फार्स्टआव आं जुजिगोन बर' हारिनि माबा मोनसे खामानि मावनो गोनांब्ला वाइनखौ बन्द' खालामनो नाजागोन आं जुमायखौ बन्द खालामनो फार्स्टआवनो वाइन शपखौनो बन्द खालामनो नाजागोन आं जेरै बिहाराव दा लेटेस्ट बिहाराव वाइनखौ बन्द खालामदों सोरबा आर्मि मानसिया न' सुट्टि फैबाबो बेगाव जुमाय मोनोब्ला पुलिसा हमना जेलाव सोयो वान डेनि थाखाय बेखौ माने जों पाब्लिकआ हाया बेखौ जाय गिदिर गोलाव चिफ बा दा आसामनि सीएम बिसोरो आंनि आन्दाराव आं दिनै चिफ जानायाव आंनि आन्दाराव जुमाय फाननो मोना होनबा सोर मा खालामनानै स' नोंथांनि फार्स्ट बला जाहैबाय जेब्ला वाइन बड'लेण्ड बे सोरगोफुरिनि जुदि दैदेनगिरि चिफ जायोब्ला नोंथाङा वाइनखौ बेन खालामगोन अके स' नोंथांनि जि जब मावदों नोंथांनि फेमिलिनि गेजेरावहाय बेबायदि माब्लाफोर कुइसन खादों नामा डिफेन्स मावालासिनो सिभिल खामानि मावनाय बा ससियेल वेलफेयारफ्राव खामानि मावनायमोनब्ला बा डिसि अफिसफ्राव नङा होमबा सार्भिसफ्राव खामानि मावनायमोनबा बा पुलिस खामानि मावनायमोनबा बा डक्टर फरायनायमोनबा मोजां जागौमोन बेबायदि न'खरनि गेजेराव कुइसनफोर राइज जादों फार्स्ट टाइम आंनि मादारा दुखु जायोमोन रावबो गैया न'आव मादारा दुखु जानानै मा जानो दा फारसेथिं आंखौ प्रेसार होबाय थादो न'खरखौ आइ आफाखौ फिसिनांगौ नंगौना नङा आं बै फराय आं बै जबखौ नागिरनाय माने न'खरथिं जेबो गैया नंगौना नङा अब्लाथ' आङो बै समालासे आं थांबाय थायोब्ला न'खरा पुरा सिलिंखारबो जालांनो हागौमोन बेनिखायनो आं माने मा डिफेन्सबाबो जायखिजाया जबखौ माने मा फरायनायजों लोगोसे मानो होनबा उनथिं आंखौ थाक्का होबाय दं नंगौना नङा प्रेसार होबाय दं बा न'खराव फैसा नांगौ मा नांगौ बिमा बिफाखौ फिसिनो बा आंनि लाइफनि थाखाय बेनि थाखायनो आं डिफेन्सनि माने डिफेन्सखौबो आं ट्राइ खालामनो गोनां जादों आरो बेसेबां समाव जइन जानाय आं 2010आव आं खेबसेल' माने खेबसेल' आं दा बे बडि ना आं बे जेबो बडि गैया दा आंनाव आं जेब्ला 2010 मोन 8 मोन आंनि बर्मा कलेजनि स्टुडेन्ट बा गासैबो बुंजोबगोन आं माबायदिमोन मा आलादामोन आं माने बिराद बडि बानायनानै बिराद माने कलेजावनो रावबो गैयामोन आंल'मोन आरो बे टाइपनि मानसि आচ্ছা मोदोम बांसिन दंमोन पुरा बडिमोन आচ্ছা स' अब्ला डिफेन्सआव थांनानै खमायनायनि रिजोना जेनेबा खमायनायजों खारो अत्याचार खारो आं थेवब्लाबो दिनैसिम आं बे बडिखौ लाखिनानै दंबाय दं बेनिफ्राय आं मोनसे स्कप मोन्दोंमोन 2010आवनो आंखौ अफिसारा बुंदोंमोन नोङो बाहाय सेन्टाराव थांना बडि बानाय आं दिनैनि दिनाव बेसेबा गिदिर मानसि बड'लेण्डनि आं भुल मावदों बै समाव माने बडि श'खौ बिराद मोजां मोनो बाट आं बडि गिदिर फेन्दा गावख्रानायखौ मोजां मोनामोन
बै समाव आरो बे रोदा ओंखारलायनाय बे खेलाखौ आं मोजां मोनामोन जास्ट स्टाइलखौ मोजां मोनोमोन नाथाय बे आं गाब्र'दों दिनैनि दिनाव बड'लेण्डनि खातारनाक मानसि जायो माबानि बडि माने 2008 निफ्रायनो जिम बानायनाय मोनसे अब्ला दिनै 2021 12 बोसोर होमबा सानना नाय गलाब राभायाबो 12 बोसोराव मिस्टार वर्ल्ड जादों अब्ला आंबो इसेबां समनि बडि गोनां मानसि बानायनाय मोनब्ला आरो हाइटआबोथ' गोजौ आं भुल मावदों आरोना स' फिल्म मुगायाव बेसेबांसो मायथाइयाव आगान होजेनदोंमोन नोंथाङा आं फार्स्ट 2014 फार्स्ट फिल्म जोखोम ओमफ्राय दायो नोंथाङा दाख्लैबावैथ' जि जाबाय नङा होमबा जि जाबाय बेथ' माने इसोरनि माया नङा होमबा स' बाट फिउचाराव ओरैनो नोंथाङा गाफिननो गोसो गैया जुदि माने बिसाया जुदि नोंथांखौ माबाफिनोब्ला लाफिनोब्ला गनायफिनोब्ला ओरैनो नोंथांखौ जुदि अके बयखौबो निमाहा होफिनबाय जेरै हमना ला दाथ' टमि नार्जारि बिथांखौबो आरो लोगोसे गेमस्रि बिथांखौबो आरो लोगोसे नोंथांखौबो आरो लोगोसे टमिनि सासे लोगो दंमोन आं बिथांनि मुंखौ बावबाय आङो ओमफ्राय बिथांमोनखौबो माने मा होनो डिसकन्टिनिउ खालामथ'ना दोनदों फिल्म बर'नि जगताव आरोना मुगायावहाय दा बिथांमोनखौबो बयखौबो ज' लोगो नांनानै जुदि लाफिनोब्ला नोंथाङा फिल्म मुगा हाबगोन हाबा एक्सुवेलि बिसायाथ' बेफोरबायदि लाबोगोनखौ आं नुखायाखै मानो होनोब्ला बिसाया जेब्ला जोंखौ मिटिं खालामदों बै समाव आंबो न'आवनो दंमोन बा गेमस्रियाबो न'आवनो दंमोन नंगौना नङा बै समाव बिसोरो जोंखौ लिंजागौमोन आरोना मिटिङाव जेनेबा गेमस्रि जेम्स नोंसोरबो फै नंगौना नङा एक्सुवेलि प्रब्लेमा मा जोंनियाव बिसोरनियाव सोंनायनि जोंनियाव मोनसे माबा दंमोन आচ্ছা माने बिथांमोना नोंसोरखौ लिंहराखै ओहो लिंखायाखै मिटिङाव उइदाउट लिंहरालासिनो डाइरेक्ट एलाउन्स होदों आरो बे बुस्थुआ बिसोर जोंखौ सोंजागौमोन एक्सुवेलि प्रब्लेमा मा नोंसोर मानो इदि जालायलांनाय नंगौना नङा बेखौ जोंनाव आं न'आवनो दङ ओमफ्राय आङो सेक्रेटारिजोंबो रायलायदो ओमफ्राय आं मिटिङाव थांनांगोन थांना आচ্ছা नोंथांमोनखौ लिंहराखै माने ओहो आंदो सेक्रेटारि आंनिनो लोगो आं बेजोंनो फिल्म मोननै मावखांबाय बड'लेण्ड फाइटार उदांस्रि सेन्ट्रेलनि सेक्रेटारि आंनिनो लोगो आंनिनो मानसि आচ্ছা दिनैसिमथ' कर्टआवबो सुप्रिम कर्टआवबो जुदि जाय मानसिया माने दायनिगिरि मावदों बे एनजायागौ माने साजाखौनो होबावा जोंखौ बिसोरो जेबो जों सानैनिफ्राय जेबो माबा लायासै जेनेबा जों नांलायबाय नंगौना नङा जेनेबा बेबो माबा मोनसे बुंबाय आरो फौजि मानसि जों एसे माबायाव थायो दे जोंनि ब्रेना आं डाइरेक्ट बुंखागोन जों माने बै समाव आं पाकिस्तान बर्डाराव दंमोन 12 घन्टा डिउटि जायो 24 घन्टायाव अब्ला जोंनि ब्रेना माने एसे माबा जायो दे माबायाव थायो गरमाव थायो मानसिया माने एनि टाइम हाथियार थायोना मानसिया जोंग्लि टाइप जालाङो मिथिबाय एसे माने साननाय पुरा कमप्लिट जोंग्लि टाइप जायो मानसिनि साननाया नों जेब्ला हाग्रायाव थाबाय थागोन नों जंगलनि साननाय जालांगोन जेब्ला नों पिसआव सान्थि मानसिनि गेजेराव फैगोन अब्ला नों मानसि बायदि जायो बेनिखायनो जों फौजिखौ दिनै हाग्रायाव 2 बोसोर बाहेरायाव 3 बोसोर इदि दोनो आচ্ছা इन्ट्रेस्ट गैगोना गैला फिल्म मुगायाव ओरैनो फिल्म मुगायाव दा आं बिसाया जोंखौ एक्चुअलि फार्स्टआवनिसोथ' जोंखौ जेबो माबा खालामखायासै माने दाथ' ससियेल मिडियायाव नांलायाबालाय बथ' नांलायनाय ससियेल मिडियायावबो मोनसे नांलायनाय गावबा गाव नंगौना नङा बेथ' रावनिबो नङा नंगौना नङा नोंबो सोरखौबा बुंनाय बेबो बुंनाय नों जाय इउज खालाम बेखौ जेबो माबा थाया नंगौना नङा जों फार्स्टआवनो फार्स्ट पल जोंनाव जेबो सोंखायाखै आंथ' बारे बुंदों मिटिङाव एटेन्ड जानांगौ जानाङा नों जाथ'ना थाथ' होनबाय थादों आरो ओमफ्राय डाइरेक्ट बिसोर बिदि डिसिसन होबाय आंनि गोसोआ माने सानो जेनेबा गाव हिरो जायाबाबो जेनेबा बेफोरबायदि बुङोब्ला मावनानै सोरखौबा जेनेबा खामानि होनो हायो बेफोरबायदि आरोना बाट नोंथाङा फिल्म मुगायाव जिखिनि मावदों बिनिफ्राय बांसिन नोंथाङा मानसिफोरखौ मदद खालामगासिनो दं एसे एनै नोंथांखौ जों नुनो मोनदों आरोना स' बेबो बिराद मोजां आरो बेबो हिर'नि मोनसे खामानि नङा होमबा हिर'नि एज नोंथाङाथ' जोंनि बर' समाजखौ एसे नामाव दोनगासिनो दंखायो इण्डियान आर्मि जानानै नङा होमबा आरो लोगोसे फुरा कान्ट्रिखौनो सेभ खालामो नोंथांमोना नोंथांमोननि इउनिटि जानानै नङा होमबा स' बेनि थाखाय चेल उइथ नोंथांखौ आरो गोजोननाय थाबाय ओमफ्राय दा जे सिटुएसन जागासिनो दं कर'नानि सायाव दै आं कर'ना भाइरासखौ लानानै बुंनो सानदों कर'नानि गेजेराव दा बिजि थुनायनि सायावहाय आरोना स' मानसिफोरा गोबां गिगासिनो दं कर'नाखौ स' नोंथाङा बेयावहाय मोनसे पाब्लिकफोरनो सोरबा नोंथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफोराबो कर'नानि भेक्सिनखौ लायाखै जानांगौ स' नोंथांमोना बिथांमोनखौ मा बुंनो सानो बिथांमोना गियो थारमाने कर'नाया ओरैबायदि जादों एक्सुवेलि कर'नाखौ गभर्नमेन्टआ खेबसे चेक खालामफिननांगौमोन इन्जेक्सनखौ सोरनियावबा जामारदों बेमारा माने 3 सानब्रैनि उनाव आरोना जामारदों माने सानाय बेफोरबायदि जामारदों जामारदों आतसा
माने बिसोर बुंथारो आरो जाथारदो जोंनियाव होननानै ओमफ्राय माने सोरनियाबा मास मोनसे गाहामदो हामदो खर' सानाय जाना दं बेयाव बिसोर रायजोफोरा गिदो आं बेखौ दा बिसोरखौ थु होनना बुंनानै दं खिन्थु बे सरकारा मोनसे मा खालामदो जोंखो बे कर'ना थुआबा माने नों बर'आवबो थांनो हाया नोंनो डकुमेन्टस नांथारगौ खालामदों फारसेथिं बे कर'ना इन्जेक्सना आरो सोरखौबा एफेक्टबो खालामदों जाय मानसिनाव बेमार दंखायो दा अभियासलि जोंहा मादारा बेमारि हार्ट एटाक खिन्थु जों आर्मि मेडिकेलावबो मा कर'ना इन्जेक्सन थुआबा माने नाया सोआ आंबोथ' आर्मि मेडिकेलावसो नायो अब्ला आइनि बेमारखौ नुना बिसोरबो रिक्स लानो हायाखै बिसोरबो थुवाखै मानसिखौ नायदो अब्ला मीन्स नोंथांनि मथेब्ला एसे दं आरो दं आंनि मथेब्ला एसे सोरनियावबा बे बुस्थुआ स' बे देहानि दुरबलनि थाखायबो जानो हागौ मायबा मोनसे आरो ना खिन्थु लानांगौबो बेखौ लाथारनांगौ दा लाथारनांगौबो सोरनियावबा बिब्दि जादों दा मा एकदम आं बेखौ माने सोरबा बुरै मानसि दा हाया बेथ' होजाखाया जायफोर मानसिया कनजाम खालामनो हाया बेनो होजाखाया फार्स्टआव होजाखाया मानो होनबा आंनि मादारखौ एगजाम्पल होखाबाय आं आंनि मादारखौ आर्मियाव थुवाखै गिनानै आदसा होमबा मानो थुवाखै बिसोरो दायो आं नोंथांनाव सोंनो सानदों प्रकाश बिथां आरो प्रकाश हाय दे जों हाय नोंथाङा माब्ला हाबा जागोन आं नै दा 2021 कर'नानि दिना जोबथासै 22 नायना दोनखाबाय नायाखै माने एकदमबारे हाबा खालाम नायनानैबाबो लाब्रबगोन इफोरबायदि मानो होनबा बयका माने 32 प्लास जाबाय ना कमप्लिट जोब्बाय 32 अब्ला माने हाबा जानायनि दिन आरो केम्पाव जों फौजि मानसि भाइ हाबा जायाबा अयथासार जायो नंगौ बे बाथ्राया अयथासार जायो जोंना बिथांजों जोङो गोबां बाथ्रा रायज्लायबाय आरो लोगोसे सावरायलायबाय दे नोंथाङा इयुथफोरनि थाखाय मोनसे एग्जाम्पल नोंथांनि बाथ्राखौ लानानै नोंथाङाथ' ओरैनो नोंथांनि ब्लगाव बुंबायानो थाखायो अब्लाबो जोंनि बे निउसनि दारै नोंथाङा माबा मोनसे साजेस्ट होनो सानो नामा 100% माने इयुथ जों मानसिया सानफ्रोमबो रोंजोबा नंगौ नङा नोंबो रोंजोबा आंबो रोंजोबा आंबो नोंनिफ्राय सोलोंनो गोनां जायो नोंबो आंनिफ्राय सोलोंनो गोनां जायो बिल्कुल सही जाय मानसिया इयुथआ आंनो गोरों आंनो खुदा बा आंनो माबा होनना साननानै मानसिया 100% गावरबो नंगौ नङा 100% नो डाउट सैथो रावनिबो खोथा उन्दैनिबो खोनासङा गिदिरनिबो खोनासङा बे मानसिया गाब्रयो मानो होनबा जों दिनै बयक जायै सब मोनथिजोब्बाय जों मोनबोजोब्बाय नंगौ नङा एक्सपिरियेन्स जेरै बिमा बिफाया बोराय बुरै जानानै बा मोजां बाथ्रा मानो बुङो एसे मोनबोजोब्बाय ओरै मावना बेनिखायनो आंनि सानफ्रोमबो इउटुबाव आङो गोरा रावजों बुङो आं बुरै रावजों बुङा फंबाय बिनानावमोन गावबा गावनि थांखिखौ होसोना खामानि मावो नंगौ नङा गावबा गावनि बिमा बिफाया सोरनिबा बिमा बिफाया जोबोद मोजां बुजायग्रा थायो नाथाय फिसाफोरा मा लाया मानो होनबा उन्दै समाव जेबो बुजिया नंगौ नङा मोनजादो बोथिथाम मोनजादो जोंबो बिब्दिनोमोन जेब्ला बिए पास जालांगोन लोगोफोरा जेब्ला जोबजोबलांबाय गावबा गाव खामानियाव नांजोबलांबाय अब्लासो सानसिगोन मा माथो जेबोआनो गैला स्टुडेन्ट समाव मानसिया जेबो साना इन्जयल' जेब्ला फरायनाया जोबलांगोन अब्लानिया गावबा गाव सासेबो लोगोबो गैला अब्लानियासो मानसिया मा एसे बुजिलांबाय थायो बेनिखायनो आं सानफ्रोमबो इयुथखौ बुङो भाइ खामानि मावनो लाजिनाङा फार्स्टआवनो मोजां खामानि मावनो लाजिनाङा जेरै नों दा सोरनोबा दान होयो सोरनिबा न'आव थांनानै न'खर बे मोजां खामानि बेयाव नों लाजिनाङा नंगौ ना बेफोरबायदिनो नोङो दा आरे रिक्साबो सालायनांगोन नंगौ ना हालेवनांगोन खदालबो जावनांगोन टाइम पास खालामना लाब गैयाना नों गामियाव सानफ्रोमबो सोरनिबा दखानाव जिरायबाय थागोन दखाननि डायलग खोनासंबाय थागोन मा लाब जानो दखानिया मालाय फानगासिनो दं डायलग होयि नंगौ ना नोंहा मा प्रफिट जाखो नों दखाननि लेक्सार मारिनायखौ खोनासंबाय था दिनाव हगारगासिनो सोराल' जादों बेनिखायनो इयुथ जाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जों बर' नंगौना नङा जों बर'आ खौसेबो जानो रोंनांगोन जों बर'आनो लिडार जानांगोन बर'आनो दैदेननांगोन नंगौना ना बर'आनो गोरिबखौ नायफैनांगोन बर'आनो जौगानांगोन मोजां फरायनांगोन आरो जों गोदो बोरै फरायोमोन दिनैनि दिनाव बर' गथ'फ्रा माबो फरायनो सब इंलिस मिडियाम फरायनो मोनदों सब प्राइभेट नंगौना नङा एल पि स्कुल फैलांनो हमबाय 10 जन 15 जन सोरबायदिया फरायदो जायनि न'खराव जेबो गैया हालेवनानै गामसा गाननानै हाजिरा मावनानै बोथिथाम जानांगौ बोथिनै जादो बैसोरनि न'खरा एल पि स्कुलाव फरायदो आरो जायफोरा मालाय खेथि सेथि हा दोङो मावदो बिसोरनि न'खरा सब प्राइभेट बिमा बिफाया गैयाबाबो प्राइभेटाव होदो गोरों जाथों होननानै नंगौना नङा अब्ला स' नोंथाङा गोबां मोजां बाथ्रा बुंबाय पाब्लिकफोरनि थाखाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बिथांमोना निस्सय आसा खालामो बिथांमोना बुजिगोन आरो लोगोसे मोनसे बाथ्रा जे दा गोदान सरकार जादों जोंनि बिटिआरआव दै
बिटिआर सरकारा गोबां खामानि मावबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दायो बिटिआर जेब्ला एक' जादों 2020 मायथाइनि 27 जानुवारि नङा होमबा स' बेनिफ्राय लानानै उनावहाय इलेक्सन जाबाय नङा होमबा इलेक्सन जानानै दा गोदान बिटिआर एकर्ड जानाय जों गोदान बिटिआरजों लोगोसे गोदान CM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारबो ओंखारबाय स' नोंथाङा मा सानो जे दानि जि इनभारनमेन्ट आबहावा जे बिटिआर गभर्नमेन्ट बे बिथांमोननि खामानि मावनाया बेसेबांसो मोजां जादों नोंथाङा मा सानो बेसेबांसो रेटिं होनो सानो नोंथाङा थारमाने दा बिटिआर गभर्नमेन्टनि दा जों थाखा फैसाखौथ' मिथियाना दा दांनो मोनदोंना मोनथ'वाखै नंगौना नङा जों निउसफोरावसो खोनायो नंगौना नङा जों मावगोन दा जों मावनायखौथ' लुबैखायो नंगौना नङा सानफ्रोमबो मानसिया मोजां खामानि मावनो हानायखौ लुबैखायो आरो गावसोरनो मोजां खामानि मावना लायाबा मा जागोन बेखौथ' मिथिखायो जों आसिखौल'सो सोलायनांगौ नंगौना नङा बे आसिसो गैया ना बेयाव थुदोंमोन बेयाव थुनांगौ अब्लानो गैला अब्ला बिसोरो आं सानगोन आं बिसोरखौ दा आं सासे सरकारि मानसिया जानला मोनला बाथ्रा बुंनो हाया फार्स्टआवनो नंगौना नङा नोंनि सोंनायनि फिननायखौ आं एसे इनडाइरेक्टलि होसिगोन आरो ना डाइरेक्ट बुंबाय बिसोरबो गाज्रि मोनगोन सासे फौजि मानसिया माने बिदि जोंखौ बुंदों होननानै बेनिखायनो फैनो गोनां सरकारा माने थांनाय सरकारनिफ्राय माने मोजांसिन खामानिया जानांगोन नंगौना नङा जेरै दा आंनि बाक्सायाव आंनि न' सेरावनि इउनिभारसिटि कलेज तामुलपुराबो आंनिनो सेराव नंगौना नङा माबा मेडिकेल कलेज अब्ला बेखौ जानो थांगासिनो होमबा सोर फरायगोन इउनिभारसिटियाव सोर फरायगोन जोंथ' फराया नंगौना नङा अब्ला गामिनि खाथिनि गोरिब गथ'फोरा मा खालामनांगोन साइकेलजों थांनाबो इउनिभारसिटियाव फरायनानै जोंनि बाक्सानिया नंगौना नङा साइकेलजों फैनाबो इउनिभारसिटियाव फरायनांगौ नाथाय जोंनि दिनाव इउनिभारसिटियाव फरायबा बहा थांनांगौमोन गोजान फैसा गैया दिनैनि दिनाव गोरिब मानसियाबो इउनिभारसिटियाव फरायनो हानाय बर' जायगायाव माने फरायनो हागोन आरो ना साइकेलजों थांनानैबाबो सुबिदायाथ' दङ सुबिदा मोनदों चान्स मोनबाय ओमफ्राय बेखौनो बुंगोन आं जोबनायाव मोजां खामानि थांनाय सरकारनिफ्राय मोजांसिन खामानि मावनानै देखायनो हायोब्ला गावसोरबो गोग्गाना लानो हागोन नंगौना नङा मानो होनबा खामानियासो थोनो खुगायाथ' थोना खुगाजों बुंना मा जानो मोजां खामानि मावना लानोबा गावसोरनो गोग्गानो हागोन आरो आं होनैखौनो जित के हारनानै हार के जितनाय होनना बुङो मानसिया माने हार के जितनाय जित के हारनानै अब्ला दिनै UPPL सरकारा हार के जित हार के मा देरहादोंना अब्ला इसोर हार के देरहानानै इसोर मोजां खामानि मावनाया गावसोर लासिंसिं नंगौना नङा मानसिया खेबसे देरहानायनि उनाव जेन नाङा नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामो आं फौजि मानसि हिसाबै जोंखौ बुंनो हानाय नङा एकदमबारे हाथारनाय नङा आं माने मावजानायखौ लुबैयो आंनो बर'आ माने अलखदावनो गोलैनाय आं नायनो हाया फार्स्टआवनो आरो गोरिबखौ मुगैनाय आं नायनो हाया धोनि जानानै गोरिबखौ मुगैयोब्ला जेम्सनि सेबां गाज्रि मानसि जानाय नङा होनना बुंखांबाय आंनि सिगाङाव मालाबा मुगैना गोरिबखौ गोरिबनि जायगायाव थाना नायनानै नंगौना नङा जों दिनै हायाव उन्दुग्रा मानसि हाग्रायाव उन्दुयो आচ্ছা नोंथाङा मोनसे जाथाय जादोंमोन जेब्ला नोंथाङा डिउटियाव दंमोनदां बे समावहाय आं नायदोंमोन नोंथांनि भिडिअ आरो लोगोसे बड'लेण्ड टाइगारनि भिडिअ नायदोंमोन स' नोंसोरनि गेजेरावहाय जि जाथाय जानाय आं बेखौ बारा हमस्लाबनो हायाखैमोन आरोना बे समावहाय ओमफ्राय नोंथाङा बिथांनि न'आव थांलायलायदोंमोन ब्लगिं खालामलायदोंमोन स' माबोरै जाखो माने आंखौ फार्स्टआव आंनि भिडिअ कमेन्ट हरदों आङो बिथां प्रमद बर' सारखौ बुंदोंमोन आरोना मा बुंदोंमोन सार आं गाज्रि बुङाखै हारिखौ खौसे खालामना हो मानो माला बुंदोंमोन आं उदालगुरियाव इनकाउन्टार जादों सासे गथ' हिउमेन राइट्सनि बागै बुंना हो सार जों बुंबा बोरै खोनासंनो ना जों फौजि मानसि बुंनो हाया अब्लानिया मा रायजोआ बुजिगोन इनकाउन्टार जाबाय स्रि ओरैनो थैलांबाय बै जाथायाव रावबो बेनि सायाव जेबो बर' हारिया ओंखारासै बेनि उनावनो डाइरेक्ट इनकाउन्टार जाबाय बेयो बै जाथायाव सोरबा बर' रायजोआ हिउमेन राइट्सनि बागै जास्टिस बिनायमोनब्ला नैखौ इनकाउन्टार खालामनो हानांगौमोन बैयाव बियो मा बुंबाय आं बुंबाय प्रमद बर' सारखौ प्रमद बर' सार भाई जों साइकेल सालायनानै इलेक्सन टाइमावल' बिदि मोजां नङा नङा खामानिबो दा नै जाथाय जादों बेयाव ओंखारनांगोन नोंसोरनो बुंनांगोन बै रागा जोंदों आंखौ रागा जोंनानै आंनि फार्स्ट भिडिअ कमेन्ट हरदों माने गेप्सेखौ लानानै कमेन्ट हरदों ओमफ्राय नेक्स्ट टाइम डाइरेक्ट भिडिअआव माने आंखौ बुंदों आरो साला नों प्रमद बर' सारखौ रायनो फैग्रा एक्सुवेलि आं रायालासिनो बिदि बुंफैबाय आरो बेनिफ्राय आं रागा जोंबाय नों मानो आंनि न' खाथिनि मानसि बे एकदम आरो खाथिथार माबाया बड'लेण्ड टाइगारा दनजिब रामसिया खाथिथार मानसिखौ लोगो मोनासै नोंथाङा मोनाखै मानसिया न'आव थाखाया ओमफ्राय आं थांदोंमोन रायलायनो थांदोंमोन ओमफ्राय आं न'नि मानसिखौ कमप्लिट बुजायजोबदों बेफोरबायदि बाथ्रा बुंनो होनाङा बेनिफ्राय बे माने जेबो स्रि जालांबाय आरो बिदिनो सानैबो
स' जों गोबां बाथ्रा रायज्लायबाय बिथांजों आरो लोगोसे बिथांजों जों लोगो हमनो बा सावरायलायनो होननानै बेसेबांबा समनिफ्रायनो जों दागासिनो दंखायोमोन नङा होमबा आरो बै समावबो फैनो नागिरदोंमोन बिथाङा आरो बिथाङा देहानि प्रब्लेम बै समाव फैदोंब्लाबो चिराङाव बै खैला मैलाथिंजाय बाइकजों फैनानै थांनानै फैबाय बै समाव लोगो मोनलायनायसै खिन्थु गारि मोनसे सेरजोंनो थांदोंमोन जाहैदों आं नुस्लाबासै आं गुबुन गारिजों फैबाय बिथाङा आं उनावहाय खोन्थाबाय ओइ जेन ब्रादार फैदोंलै ओइ नों नुवासै नामा होनबाय आंथ' नुवासै उथि थांखो होननानै आं नाहरबाय खिन्थु मानसिया माने बिसोरबो बेसेबांबा उनावसो खोन्थादों आरोना 5 मिनिटसनि उनावसो होनबा नुहुरस'वासै आरोना ओमफ्राय जोङो हाग्रामा ब्रिजआव दसे थाथ'नानै जोङो सावरायलायनानै बै समाव जोङो गेमस्रि बिथांजों थांदोंमोन गेमस्रि बिथाङा माखासे मदद होयो पाब्लिकफोरनो खैला मैलायावहाय बे समाव एगजेक्ट माने समावनो जों माने लोगो मोनलायनाय जादोंमोन खिन्थु क्रसिं लोगो मोनलायनाय जायासै बेथ' गारिजों गारि लोगो मोनलायनाय जाबाय मानसि नुलायनाय जायासै स' जों गोबां बाथ्रा रायज्लायबाय थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो हागोन लाइक खालामनो हागोन आरो लोगोसे जोंनि सावरायनायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनखौ जों निमाहा बिनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्था जोंनि सावरायनायाव आरो माबा मोनसे सावरायनांगौ गोनांथि दंबावो नामा जों लोगो हमबावगोन थेंक इउ स' माच जय बर' हारिनि जय थेंक इउ अके